बिफांफ्राथ' बाया ना माबाबा बारफुङाफोर फैबा बिफाङा बाया आदैयाबो बावनो थायो नामा मालायनि ना नैबे नङा ना नोंनि मोजाङावनो न' थाबायथ'ना न' लुबाय होनबालाय बिबार बारि बिफां बारिफ्रावनो बिराद समायनायाव न' लुनो मोनबाय गावसिनि खारोना मालाय बरिया मोजांलै आंहालाय मालायनि माबासो नंदों बे खमथिनिसो नंदों हो बिश्वजित नैबे लामाया नैबे मेन हाइरडआ बेजों मा जायगा सहैयो जेन'बा उदालगुरिफोर सहैयो नैबे मेन हाइरडआ नैबे हाइरडआ जायखिजाया नैबेजों थांनाय दंना माजबाद बायदिसिना सहैगोन नामा बेजों अबे औ बाङालिफाराजों सिदा सानजा थांनाय दं बेजोंनो सहैजोबगोन होमबाथ' बासआ नैबाव मोनजोबगोन बासआ नैबाव नेबा मोनगोन जा मानसिबो फैयोलै ना बे जायगायावहाय बगामाथियावबो खम मानसि थाङो हो साना खाना जानो बगामाथियाव मा खाना पिकनिक जानो औ पिकनिक जानो बाव पिकनिक जानो मोना ना जायो बै खनाफ्राव ना मादै बैनि दै फैनाया बबेनिफ्राय फैनायलै भुटान नैबे आदैखौसो खेबोबाय आं फटक माने रावबो गैयालै दिनै आदै माबा रावबो मानसिफ्रानो गैया बिराद खम आं हारसिंसो फैदों नालाय नैबे आदै आबौखौसो खेबोबाय आरोना आबौआनो जागोन ना आबौ आं नोंखौ न'खराव साबेसे आबौ नोंस्रा साथाम जोंनि आबौनिफ्राय बैसोआथ' दंसिनबावोसो नोंना दाबो राफोदखाना आबौआ जेनेबा खामानि दामानि मावनायफ्राव बेखौ मावनाङो ना मारै बे गार्देनखौ हारसा बर' गासिबो फैजोबो ना बे जायगायाव गौरां बादियानो जाबाय जेरै गौराङाव बेलेग जाथिबो थाङो थिग बेबादिनो बाजारालाय अबेखौ जायो आदै बेना सुनिबार अबाव जायो अबेयाव बै खन्द'आव जा मोजां रायजो जाबायलै नैबावहाय ना न'आव लुनानै बेलासिफ्राव उन्दुलाबायनानै थानोसो मोजां जागोन बे जायगायाव ना ओरैनो टाइम पास हो औ गरम दिनाव दालाय बिफां साया नागिरलाबाया होमबा बे समाव मोजां जायो